मानि इसिबां दुखुलै एमा बेटा आंनि मोखांखौ नायनानै दुखु जानाय बायदि नुदों नामाब्रा आफा मोखांखौ नायनानै नुवाखैबाबो आखलखौ नायनानै नुदोंब्रा आफा आं मेथाइ खनबासो जानो नागिरदोंलै आच्छा देलाय मेथाइ खननो फोरोंलाय मानि खुसियावलै मानो होनोब्ला भट बिनांगौना बेनिखायनो एमएलएफोराबो भट दारायग्राफ्राबो एसे एन्टारटेनार जानांसिगौलै दानि जुगाव उन्दै जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो बोनोबा बिसोरनि बायदि सोलिनांगौ बेनिखायनो आं उन्दै सेंग्रा सिख्लानि गोसोखौ बोनो थाखाय बिसोरनि बायदि सोलिनानै बिसोरनि भट बिनो आङो माने मेथाइ खननोसै आङो मेथाइआ ओंखाम जानाय बायदि नङाब्रा आफा दसेनो मेथाइ खननो होनबानो खनब्रबनो हानाय बिदि नङाना आरो नोंलाय बहा मेथाइ खननांगौ जाखोब्रा आफा नों मिथिया नामा दिनै नोंनि एक्स गार्लफ्रेन्डनि आस्थाम सोनाय हे आफा दाहांनाय गारायफोरखौ मानो खुज्रेदलाबायोब्रा बुंदोंब्रा बुंदों मालाय आस्थाम सोलायफिननोसैनो मालाय एन्टनिय'जों आरो नोंसोराबो आस्थाम सोदोंमोन ना आस्थामखौलाय नोंसोरलाय फिरायफिनदोंना फिनाखैब्रा आंनि आस्थामखौ उखुम मुदायावसो गारनानै दोनदोंलै आं उखुम मुदायाव गारहरबाय बेबो सनानि आस्थामखौ आफाङा बिफिनबा मा जानांगौ जाखो बावगारना थानायखायसो बिफिनाखैलै बेथ' गोसोखांबा गाबोननो लुखुर फैनानै बिफिथारगोन बियो सनानि आस्थामा बोरो होननानै नोंलाय मानोबा बिफैयाखैथाय आं हले रिक्स लायालै एमा बेटा नोंसो हिनजावखौ गोसो थोदों गुवाहाटियाव लाखानानै खारदों बेनिफ्राय आरो आस्थाम सोदों बिनि उनावहाय नोंसोरसो ब्रेकआप खालामफिननायदों आरो आस्थामखौबो नों उखुम मुदायाव गारफिनदोंबा बेवहाय आंनि दाय गैया मा सानो आफा फावगालि आरो आंनि गारलायनायाव नोंनि आखाइ गैया होननानै नों बिदि सानो नामा आंनिलाय मा आखाइ दङब्रा आं जेबोखौनो बुङाखै रावखौबो लाजिनाङाब्रा आफा लाजिबा खाजि गोमायो होननानै नोंनो दावराव बुंबाय थायो माथो फावगालि आरो आंनि मोजां मोनलायनायाव नोंबो सुजानानै गसंथायदोंमोनब्रा बेनिखायनो आङो दा जायखौनो नुयो बेखौनो गोसोआव थो ओइस बिदि जाथारबाय होनबा नोङो आं सेंग्रा देरबायब्रा आफा बेनिखायनो जायखौनो माने गोसो थोयो आं नाथाय नोंनिख्रुइ एसे खमसिन खोमालाय आंना माने सिख्लाफोरखौ दुखु होनाया दा बिफाजों बिदिनो रायलायनो हागौ ना जियानो जा मेथाइ दोंसे फोरोंलाय आं थांनानै मेथाइ खनहैनो आस्थाम सोनायाव देलाय होमबा नोंनो खनलाय जि जाला मोनला मेथाइ खननो ओंखाराब्रा गोसो सिंनिफ्राय गोसो जानांगोन आफा होमबासो नोंसो जोलाय सोरथो हाबावनो देलायनोसैलै हांग्रिया थांगोना थाङाब्रा हांग्रे मा जाखो आस्थाम सोनायाव थांगोना थाङा नोंलाय थाहाय मा मालाय गोरों गोरा मानसिफोर फैथारगोन आंहा रायलायनोबो रोङा लेखा गोरों मानसिफोरा माबायदि रायलायो बेखौ मोनथियाबो आं गावबागाव थांबानो जाबाय आच्छा बार' थाइबानि लारु थाङाबालाय देलायहैनोसै आं एमावाबा पेदा गालिनो दै दौहैथांलाय बे पेदा गालिनो दै दौनो आं बायोलै दाउखा राजाखौ थिनहरब्रा थाङानो मालाय मोखाङाव क्रिमसो लगायना लागासिनो आइलै आं रागा जोंबा बिनि क्रिमाव गोबोरखि लगायजोबना दोनगोनलै हामा पाप नाङो इसोरा गोजौनिफ्राय नाहरबाय थायो बेफोरबायदि पाप खामानि मावनो दासान थां बेदा गालिया नोंखौसो नेबाय थाखायो थां हैनानै फैथां साला बे बेदा गालिखौनो दोबथिं दिन थांसिगोनलै आंहा दिनै फावगालिनि आस्थाम सोनाय दे मालाय बेहा बेजोंनो रायजो जानो गोनां दंखायोमोन जाथोंसै आंबो बे फावगालिखौ समायनासिन सिख्ला आरो इन्टेलिजेन्ट स्मार्ट नायगोन बाराबा बर' फिल्मनि टप एक्ट्रेस मनालिसा हाज'वारिखौनो आङो बिनि बयफ्रेन्डनिफ्राय सेनानै लाबोगोन आइ लाभ इउ मनालिसा नोंखौ आं गोसो थोयो रावखौबो मोनाबा नोंखौ हायना मुलि लगायनानैबाबो नोंखौ आं लायथारगोन मिथिबाय ना फावगालिया जुदि दुगि गावनि बयफ्रेन्ड गोदानजों आंनि सिगाङाव देखायो होमबा आंबो मनालिसा एक्ट्रेसखौ आंनि बानायगोन बेनिखायनो मनालिसा एक्ट्रेसखौ फटायनो थाखाय मेथाइ खननो सोलोंनांसिगोन बेदा गालिनो दै दौहैनाय फावैनो मेथाइ खननो सोलोंहैनोसै आं जोंलारि आइ नों थांमारनोसै आरो औ आयै फावगालिया लिंहरगासिनो आंखौ बे लिंहरनायखायनो थांनो नागिरदों आं नाथाय माबाफोर खैफोद जायोबासो जेबो खैफोद जाया माबाफोर खैफोद जायोबाबो आं हेन्डेल खालामखागोन आयै नों टेनसन लानाङा दे होमबालाय आयै आं थांनोसै गोसोआवथ' दुखु जाखादों आं मिथिखागौ आरो गावनि मोजां मोननायनि आस्थाम सोनायखौ नायनो थांनाया बेसेबां गोरलै बाथ्रा नङा नाथाय मा खालामनो फारसेथिं लोगोनि खोथाबो दानगारनो हाया बेसेरा आइ जोंलारि गोदो बिमाया जेरै दुखु मोनदों बेहाबो बिदिनो दुखु मोनफिनगासिनो बिमाया जेरै जायो फिसाजो गेदेराबो बिमानि दुखुखौ खावसे मोनफायो नामासै गोदोनि आबै आबौमोनासो बिदि बुङोमोन दा हनै आंनि बायदिनो जानो हमबाय माथो आंनि फिसाजोआबो दा मोनसेल' उफायसै इसोरनि खाथियाव आरज गाबगोन जाहाथे आइ जोंलारिया जेबो जाया माथो दुलुरा बेदागालिनो दै दौदों दुलुर बेदागालिनो नोंसोर दै दौफैबाय नामाब्रा औ दौदों सान्दुं गोसाथार नोंहा मोसौनो दै दौफैयाखै नालाय आं दौबाय बेदागालियाबो गाबबाय थाबायबा अम्ब' होननानै सरिलै बेदागालि बोराबलायना थाथारबाय माथो नों मालाबा सान्दुं गोसायाव मोसौनो दै दौवाबा आंनो दौफैयो थेंक इउ स' माच दुलुर नों मा एसे मोजां केयार खालामोलै आंखौ जेबो नङा दे बिराद सान्दुं गोसालै दसे आराम जिरायथ'ना थानोसै बेदागालिजों ना बेदागालि ओमफ्राय दुलुर नट्सफोरखौ लिरजोबखाबाय ना आंलाय जेब्लाबो लिरनानै होखायो माथो नोंनो लिरजोब्बाय आरो ओमफ्राय लिरनायालाय ओमफ्राय मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन आं सानानै दुलुरना मा जाखो खबरा बे बादुलिया दोनफैजालायबाय ना हंलाजों बे हंला होननाया ना आब' दुम्पावखौसो हाबा खालामनो नागिरगासिनो बिराद मोजांलै मानसिया
नामा आलाय बिराद लासिंसिं ओमफ्राय दिनैथ' फावगालिनि आस्थाम सोनाय नोंखौ खबर हराखै मा लांखौनो ब्रेकआप जाबाय माथो जोंनालाय माखौ खबर लाबाय थानोब्रा नों फावगालिखौ बावबाय आरो बावबायथ' आरो एमाव राजा नोंलाय माला आंनि गोसोखौ बुजिगोन आं दि नोंखौ इसेबां गोसो थोयो नोंनि गासैबो खामानिखौ मावनानै होयो आरो बे दागालिनोबो आङो दै दौवो नों माला बुजिगोन जिराय दसे रायलायनोसै मोजां गाज्रि जागोन दे जोंलारि बारा टेनसन लानाङा दे एन्टनिय'आ गाज्रि नङाना नायनोबो मोजां हेन्डसामबो आरो माहाजोनथारबो नोंनालाय खालि फैसा थाखाखौल' नोजोर होयो फैसा थाखानि लबियाथार मानसियानो बानलु बेदां मा एसे गाज्रि जाथारखो नोंनि खुगाया बिमादैखौ बिदि बुंनो लाजिया आरो नोङो आं जेखौ बुङो बेखौ सैथोखौनो बुंखायो हिनजाव मानसिखौ नायनो बाबाय आं मानि थाखाय हिनजावफोरा फैसा लबिया जायो मा नोंलाय फैसा लबिया नङा नामा हिनजावफोराल' फैसा लबिया आरो हौवाफोरा फैसा लबिया नङा फैसा गैयालासिनो हौवाफोरा थांनानै थानो हायो नामा फैसाखौ बयनोबो नांगौ मिथिबाय बानलु बेदां हिनजावफोरनोल' नाङा होमबाबो हिनजावफोरा बांसिन फैसा लबिया होमबालाय नों फैसा लबिया नङाबा फैसा थाइसेबो बाहायालासिनो सिरि सिरि थाबाय था गुबुननि सिगाङाव बुंबाबो आंनि सिगाङाव बुंनाङा बानलु बेदां आरो दिनैनि दिना नोंनि बिनानावनि हाबा माने आस्थाम सोनाय बेनिखायनो जानला मानला खोथा बुंनाङा नोङो आंलाय जेखौ सैथो बेखौसो बुंदों दा बानलु बेदां मानो बेफोरबायदि बुङो नोङो थां नों बाहेराव फावगालियाबोथ' नोंनि बिनानाव मा फावगालिया फैसा लुबैसुलि नामा गासैबो हिनजावफोरखौ नों बदनाम होदों जे फावगालिया सासे जाम्बिसो बयजोंबो फिदिं जाग्रा माबायदि राव बाहायदों नों बानलु बेदां एसेबो लाजिनाय गैया होमबा नोंनाव गावनि बिनानावखौनो बानलु बेदांनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे आं गाज्रि मोनखाया मादै बियो हारसा हिनजाव खाजानायनिफ्रायनो खर'आ गाज्रि जानानै थाबाय हिनजावफोरखौनो नायनो बाग्रा जाबाय थां बानलु बेदां नोंसोर हिनजावफोरनि खोथाफोरखौ खोनासंनोबो गोसोबो गैखाया मा खालामबाय था फावगालि गारिया रेडि जाबाय थां रिजर्ट फारसे नोंलाय थाङा मादै आं थांथ'आ दे आं न'आवनो थागोन जोंलारिया थांगोन ना जोंलारि बेखौ लानानै थांदो दे जागोन दे ओमफ्राय हाखु दाखुनो दख'ना गाननो बावबोबाय आङो जेबो नङा दे आंनि दख'नाखौ गाननो हागोन मादै आयालाय आब'आबो मालाय मालाबानो मोनहैबाय बेनिखायनो टाइम गैला थाब थांदो जागोन दे होमबा आंबो दख'नाखौ गाननोसै आइला जामाइला हाफां मैया दाखालिसो जोंसो खिथ' खिलानानै गेलेनो खारोमोनलै मालाबानो जोंनि फिसाफोरा माथो बिजामादै बिहामजो मोननो जालायबायब्रा माथो बुंबावनो थालिर बिफां देरनाय बायदि देरलांगासिनो आरो समफोराबो जि थाब बारो दाना बे कभिड फैनायनिफ्रायनो औब्रा दाखालिसो 2019 मोनब्रा ओमफ्राय मालाबानो 2025 जाफैबायलै बेनिखायनो फिसाफोरखौ देरबाबो देरनाय बायदिखौनो मोनलायलाङा आच्छा बार' थाइबानि लारु क्लिअपेट्राया माथो नोंनि बियानि जासिगोनलै माथो बुंबावनो आरो आच्छा बार' थाइबानि लारु सानैजों मा खिखा रायलायदोंलै इसोर मा मिथिगौ दा गोसोखौ दिनैसो मोजां मोनथारसिगोन आंबो एन्टनिय' आरो फावगालि सासेया सासेखौ आस्थाम सोलायलायदो दे औ दे आस्थामा सोदो सासेया सासेखौ आइम सरि जोंलारि हायोबा आंखौ निमाहा हो आरो आंनि थासारिखौ बुजि गोसोआवथ' जोबोद दुखु मोनदों एन्टनिय' नाथाय माथो खालामनो नोंल' गोजोनै थाबानो जाबाय मानो होनोब्ला फावगालियाबो जोबोद मोजां मानसिसो जानांगौ फावगालिनि जायगायाव गुबुन सिख्ला थाबावनायमोनब्ला आं बांसिन दुखु मोनगौमोन बेनिखायनो एन्टनिय' जेबो सानाब्लासिनो फावगालिनो आस्थामखौ गानहोदो एन्टनिय' दे आखाया होदो आस्थामा सोजादो एन्टनिय' आखाया फोलावदो दाना जोंहा सासेया सासेखौ आस्थाम सोबाय दिनैनिफ्राय रायजोफोरखौ साखि दोननानै इसोरखौ साखि दोननानै जिउनि जोबथा बुब्लिसिम सानैबो थाबायलांनो होननानै समायखिरा लादो आरो आस्थाम सोनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबदो औ मानो होनोब्ला दिनैनिफ्राय नोंसोर सानैया गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डल' नंला समाजनि नोजोराव मा होननानै बुंगोन बेखौ आं जेबो बुंला मालाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिन्थागोन आस्थाम सोनानै दोननाय हिनजावसाफोरखौ गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड होननानै बुंगोन ना हौवा हिनजाव होननानै बुंगोन ओरैनोथ' इंलिसाव फियान्सि होननानै बुङो ओमफ्राय हिन्दीयाव मांगेटार होननानै बुङो जोंना बर'आव मा होनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय वाह बिजामादै एन्टनिय' हाबां नोंना बिजामादैया मोजाङानो एथ'बांथो फसायदोंबालाय मानोथो नोंसाजोखौ हरासै हरगोन सानदोंमोन नाथाय नोंसो आवग्रिना लाबायबा जेब्लाबो नोंसो आवग्रिनानै लाग्रोयोब्रा दाबो हाबा जायाखै मिथिबाय आस्थामल'सो सोदों उनाव हरना लाबानो जाबाय दाय साला आं ओरैनोसो होनदों ओमफ्राय नारजि बुनालाय मानो फैयासैब्रा बेहालाय नांगौ समाव गोमानानै थाग्रा उनावहायसो नुजाफैग्रासो दा एसेबां खामानि दंना फिसाजोनि बेफोरबायदि मोजां हाबाफारियावबो फैनो मोनलायो माथो बुंबावनो एबार हौवायाबो आस्थामखौ सोदो दे रायजोफोर आस्थाम सोनाय हाबाफारिया जोंना जोब्बाय जाय फाराफारि ओंखाम जानाय गलायाव हाबैनो हासिगोन आरो
दाउसो देलायाबा मा होनथारोथाय गलानो बेजोंनो हाबाय सोरबा बे फाग्लिजों जानो गोनां हौवा गोदान आरो हिनजाव गोदान आसान सांनाय हाबाफारिया जोबथ'बाय लोगोसे सानैनिसिमबो कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय जाहाथे फैबाय थानाय समाज सानैनिबो थाखाय मोजां जाथों ओमफ्राय दा न' सिङाव माबाफोर जाहैदो थां नोंसोरो जोंलारि लानानै थां बिसोरखौ आफां बिजामादै गोदान मोननायनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय गोजोननाय थाबाय होमबालाय माथोबाव मेथाइ खनदो खना माथो नोंहानो खनबानो जाबाय आरो आंनो खननोसै र' लोगोसे बिराद गिदिर मानसिफोर दंफैयोना बेनि थाखायनो आङो भटनि थाखायबो एसे गावखौ नाटक खोन्थिनोसै ओरैनोथ' आं मेथाइ खनबा भिडिअ भाइराल जाखागोन ना बेनिखायनो मेथाइ दोनसै स्राय खननानै कन्ट्रभार्सि जानोसै ना मा बुङो हाबां दे ओइ टबिराम माबे लाबो गिटारा लाबो जेरावबो प्रमोसनल' नागिरबाय थानायब्रा बेलाय सान्सल' नागिरबाय थाखाय जेरावबो माबायदि मानसि जागोनथाय आइलाय बेबो जात खालामनो आरो बर'फोरा गाज्रि इनफ्लुयेन्स जानो बे अमा राजानिबो आखाइ दंथारोलै हा नङाबा माथो बेनो जात फोरोंजोबबाय मानसिफोरखौ गाज्रि भिडिअ बानायबा भाइराल जायो नंखाय बाथ्रा बुंबानो भाइराल जायो होननानै बे दाउस्रि देलायजों बे अमा राजाजोंनो मानसिफोरखौ इनफ्लुयेन्स खालामजोबबाय बिसोर सानैयानो दा आरो गाज्रि इनफ्लुयेन्स खालामनानै आरोबाव भट बिनो नागिरबावबाय बियो ओमफ्राय मा मेथाइ खननो रोंगौ दे बे जानोलै गावहासो मिथिसिगौ आरो मा मेथाइ खननो रोंगौ मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन दिनै जानो गोनां एमएलए अमा राजाया मेथाइ दोंसे खनगोन बयनिबो गोसोखौ मुहि होगोन बिराद मिलौलायनाय खनथारसिगोन नों बयबो गोसो होनानै खोनासं बारि खनानि मुगा सं दाउ खानजं आबै खानजं दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओंखाम उखैयो खुगा गैया ओमफ्राय जोंहा दुरलाय एमएलएखौ डेडिकेट खालामनोसै दोंसे मेथाइ बिदिबा दुरलाय मेदामा आंनि मेथाइ खननायखौ गोसो गोथारै नाजावदो आंथ' बे जोनोमाव नोंखौ मोननाय नंला बे जोनोमाव नोंखौ मोनाखैब्ला फैगोन जोनोमावलाय मा खर'नो नोंखौ नांगौ आंथ' बे जोनोमाव नोंखौ मोननाय नंला बे जोनोमाव नोंखौ मोनाखैब्ला फैगोन जोनोमावलाय मा खर'नो नोंखौ नांगौ बेनिखायनो नोंखौ आंनो बे जोनोमावबो नाङा फैगोन जोनोमावबो नाङा आइ नाङा आंनि मेथाइ खननायखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना गासैबो भट होदो अपोजिट पार्टिनि मानसिफ्राबो भट होफैदो लैहोर फैनानै गावनि पार्टिनियाबो होनो दाबाव दै बोरैबा बावगारनानै मालाय पार्टिनो हैनोल' नाङा आरो बेनिखायनो आंनि पार्टियाव फैनानै आंनो बयबो भट होनानै आंखौ जय जगथ' खालामदो आरो प्राइम मिनिस्टार खालामनानै होदो मिथिबाय प्राइम मिनिस्टारबा बारा होनद्रायनाय जायो जियानो जादोंला आसामनि चिफ मिनिस्टार मेथाइ खननायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा साबायखर थाबाय बुं अमा राजा मा बान्था नांगौ नोंनो मेथाइ खननायनि बान्था होमारगोन उनाव बान्थाखौ बिनायनि उनावहाय फावसायनो मोननाय नङा दे बुंलाय मा बान्था नांगौ आच्छा बारु थाइबानि लारु एसेबां आंनो बान्था होथारनो लुगैदोंबा गुवाहाटियाव थानाय पेट्रल पाम्पखौ आंनि नामै बानायनानै होदो लोगोसे आं भट दारायनायाव आंजों लोगोसे केम्पिंआव थौफादो बेफोरबायदि जायो नामा अमा राजा अरे नोंथ' बिदि बुंनो नाङामोनलै दुरलाय मेदा मानो होनोब्ला नोंनो थाखायसो आं इसेबां मोजां मेथाइ डेडिकेट खालामदो नों बिदि बुंनाङाब्रा थ' क्लिअपेट्रा मेडामावसो बिदोंब्रा ना मा बुङो बोरैथो आंलाय नोंनोलाय पेट्रल पाम्पखौ होनांगौ जाखो बिनि थाखाय मोनसे डिलबो बानायनांगोन जानला मानला होजायाना बुं मा गिफ्ट नांगौ बिनिबा सोलाय नांलालै नोंसोरबो मा गोसोआव लाखिनो आरो आंनि अननायखौ नङा होमबा दे खालि भट होना होबानो जाबाय आंनो माबायदि मानसिखौ पार्टियाव लाफाखो नोंलाय माथो खालामबावनो सोलो बाहायनायाव मोजां नालाय लाफादों आं नङाबा मा लांखौनो पार्टिनिफ्राय होखारसिगौमोन आं बिदिसो होमबा औ बेफोरखौनोथ' होनो पलिटिकेल नङा होमबा औ आच्छा दे होमबा नोंथांमोना बेवहायनो जिरायबाय थाथ'दो जोंहा जाग्राफोरखौ बेवहायनो रेडि खालामफैनोसै नोंथांमोना बेवहायनो दसे थाथ' देलाय फै बा ओंखामाबो जायगायावनो फैयो नामालाय लायनाङाबो होमबा माथो बुङो आल्था माहाजोन प्र ओंखाम जानो थाखाय गुबुन मोनसे जायगायाव थांनांगौबा माहाजोनफोरनि थाखाय ओंखामासो खाथियाव फैयो मिथिबाय आरो नोंहालाय मा खुगासि हं अमा राजा नोंलाय आंनि बिखुनजोखौ फसायखो ना माखो माने माथो नोंलाय बोरैबा साइसनि मेथाइ खनथारबाय गोसोसो थोआखैथ' नोङो नोंना बिखुनजोआ साइसथारखाबोलै दाबायदियाव नोंनि बिखुनजोखौ गोसो थोबा आंहा लाबसो जागोन मिथिबाय बेनिखायनो आइडिया दा होथार आंनो एन्टनिय' नोङो दा आंजों बिदि रायलायजालाथ' नङाब्ला फावगालिया दुखु मोनगोन नाथाय आं गोसोखौ मोजां मोनाखै
गोसोखौलाय आंबो मोजां मोनाखै अब्लाबो आं हमथानानै दङ नों नुदों नामा आंनि मोखाङा सोम जानाय खोनासं बेफोरबायदि लाइफआव फैबायानो थाखागोन बेफोरबायदि दुखुनि थासारिखौ बारग'नो हायोब्लासो सुखुआ फैगोन दा बेनिखायनो गोसोखौ हमथा आरो टाइमा जाबाथाय गासैबो खोथाखौ फावगालिनो खोन्थानानै लाबानो जाबाय मोनसे खोथा गोबावल' दा खालाम जाहाथे उनाव जेबो प्रब्लेम जायै बायदि जागोन दे अन्नानै आंखौ गाज्रि मोनाबानो जाबाय मोना मानो मोननांगौ जाखो आरो जोङो बेफोरबायदि रायलायखुमाबाय थाबा नोंनि न'खरनि मानसिफ्रा नोजोर होयोबा ना गाज्रि जालायगोन बेनिखायनो आं थाबैनो थांनोसै दे होमबालाय हनै नोंखौ नों साया नागिरगासिनो दं खोमा थां माबार थां जागोन दे होमबालाय बाय उनाव कल खालामगोन आं जागोन दे एन्टनिय नोंनो आं बोरै फोरमायनो दे आंनि गोसोआदि बेसेबां दुखु मोनदों आंनि जायगायाव गुबुन सिख्ला जानायमोनब्ला सहायनो हागौमोन ना आं बेखौल' लुगैगोन एन्टनिय नाथाय खोथाखौ बारायहोआलासे गोबाव खालामालासे थाबैनो फावगालिनि सिगाङाव फोरमायना ला जाहाथे उनाव जेबो उन दाहा जाया जोंलाय थांनोसैबो नामा औ आदै थांनोसै हारसिंनो थांगोन नामा नोंलाय आं दोनलांगोन ना नाङा दे आदै आं हारसिंनो थांगोन आइला आं दोनलांगोन ब्रा नाङा दे आदै नों ओंखामखौनो जायाखै खोमा आं हले ओंखाम जानानै फैखाबाय आरो आंहा दखानावबो थांनांगौ नों थम लिंहरखाबाय आदै थम थम औ सासे आदा सिनाखि दङ बेखौ लिंहरबाय आङो दे होमबालाय आदै थांनोसै आं आच्छा बारु ओमफ्राय मा रायलायखुमानायमोनब्रा बिसोरलाय एन्टनिय'जों जोंलारिजों आं जि मेगनजों नुदोंमोन बे मामोनब्रा माब्रैब्रा खोथायालाय ना सानैजोंसो गोसो थोलायखुमालायोमोनब्रा दानि जुगनि गथ'फोरनि गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय हमनो हायाना जुदि एन्टनिय'आ जोंलारिखौ गोसो थोयोबा जोंलारियाबो एन्टनिय'खौ गोसो थोयोबा फावगालिजोंलाय मानो आसाम सोलायखोब्रा ना बारा सानब्रैलायबाय आंलाय अमा राजा मा मोनबाय थादों नोंलाय गेटआवलाय फैदो ओंखाम जानोसै ओंखाम जानो लिंलायदों जे बेबो नोंसो मा आं ओंखाम जानो लिङा आरो नोंखौ मालाबाबो आंहा नोंनि सायाव फोथायनाया एसे खमलै ओरैबा ओंखामा बिस मुलि होबाय बायबा मा जानांगौ जाखो फै बिस मुलिखौनो होखादों आं माने एन्जर मुलि फै जाफै दाइसाला ओमफ्राय नै नों जे दहायो आंनि बिखुनजोखौ लानानै मेथाइ खनदोंमोन ना माथो आंना बिखुनजोआ एकदमबारे मिनि हाला जागासिनोहाय मानोबा मालायबा मानो मिनि हाला जादों आहाय नोंसोर सानैया रायलायखुमायो नामा बाल नोंनि बे खुगायाव जि फैयो बेखौनो बुङो नामाब्रा नोंलाय औ नोंनि बायदि नोंनाबो सालायाव जि फैयो बेखौनो फिदिंखायो दा आरो आं जेखौ नुदों बेखौसो बुंदों दा नों मेथाइ खननायनिफ्रायनो बिखुनजोआ आयै मिनि हालाथार नंगौ नामाब्रा बिदिबा आरो मेथाइ खननानै फुस्लायहैनोसै नामाब्रा जाहाथे आरो आंखौ हेफाजाब होबावो आंनि जानानै थिगसे खस्थ' खामानि मावफायो रायलायबानो जाबाय आरो नोंहालाय माथो मालाय हिनजावफोरजोंबो रायलायग्रा हुदा दंखायो ओमफ्राय नोंहा दा आंनि बिखुनजोखौसो मोनबाय आरो बेबो बुरैखौसो बुरैबाबो नोंनिख्रुइ सिख्लासिनब्रा बिराद मोजांब्रा मानसिया नोंनिख्रुइ बोसोरसेल' गेदेर खोमा मानसिया अहाय मा बोसोरसेल' गिदिर आंनि उन्दैबावसो ए हुइनाबाद लान्जाय टेम्पाट पाट गोसोसो थोबाय नामासै आंनि बिखुनजोखौलाय जायखि गोसो थोलाया बादा होनायाव गैथाराहाय ओरैनोबा बिखुनजोआ आंखौ नायनोबो हाया नारजि बुदांनि थाखाय हिनजाव गदायल' नागिरबाय थाखायो बे नारजि बुदां मानो दाबो फैला दे न'आवसो थांनानै गस्ला गानस्लायनो ओंखारबावबाय खामानिफ्राय डाइरेक्ट फैबानो जायो फिसाजोनि आस्थाम सोनाया बे फाखौ जायोना गुमै आच्छा गालि आं रिं सेरेमनियाव थांनोसै गुमै आं नोंनि थाखाय बिराद मोजां सरबत बानायनानै होदोंमोन प्लिज लोंलांना आच्छा जागोन दे बे मादैया नोंनिफ्राय फैसा बिनोसो खाबु लागासिनो आफा नोंहा मा जाबाय थायो बानलु बायदां आं थिगखौनो बुंदों नों आफानिफ्राय फैसा लुबैदोंना बेनिखायनो गोदै जागासिनो बानलु बेदां मा राव बियो आं थिगखौनो बुंदों नुबायना गुमै माबायदि बुङो आंखौ बानलु बेदाङा गालि गाबनाङा दे आरो आं दा न'आव फैनानै मोजाङै खबर लाफैफिनगोन बेखौ बिराद बारा जागासिनो दा साननैसो मानसिया आंखौथ' सेयाल' खालामबाय थायो बियो गुमै फंनैसो बुनानै होआ मानो जागोन दे आं दा मोनायाव मोजाङै खबर लाफैगोन नों माबा जुस बानायदों होननाया लाबोदो लोंनोसै आं थेंक इउ गुमै हेलौ औ थांगासिनो आं थ'फिराम र' हाफाङाबो दासो फन खालामदोंमोन आंखौ मोनहैगासिनो दिनैनिफ्राय जों सानैजों बियानि जालायबाय जाहाथे फैबाय थानाय समफोरा जोंना सोमोन्दोफोरा स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिन जालाङो बेखौनो मिजिंथिबाय आं नंगौ नामा ओमफ्राय मा गोसो जानानै आंनि फिसाजोखौबा बिहामजो फसायखो नोंबा दासिमबो जों सानैया मोजांखौनो रायलायनाय जायाखै गासैबो खोथाखौ मिसेस दुरलाइजोंनो रायलायखादों नाथाय बिमायाथ' आंसो ना अब्ला नों बे सोमोन्दोखौ मोजां मोनाखै होमबा बिदि नङा फिसाला फिसाजोफोरा जुदि गोसो गोरोबलायदोंबा आंहा बुंनांगौ जेबो गोनां गैया अब्लाबो इसेबां हाखु दाखु खालामनायनि जाहोना मा जेबो जाहोन गैया जाहाथे मोननैबो न'खरनि सोमोन्दोआ मोजाङै स्ट्रं जायो बेनिखायसो हाखु दाखु जोङो आसाम सोहोदों आरो मोनसे खोथा गोदो जा जाबाय बेफोरखौ बावगारदो आरो दा गोदान मिजिं गोदान आसायै गोदान सोमोन्दोखौ गोरोबलायनानै लाखिनोसै ना मा होनो
माथोबाव बेखौनो खालामनांसिगोन ओंखाम जाबायना जायाखै नोंलाय दहाय लान्चखौ जानायानो दा मोनानिखौ जाथ'वाखैनो दे होमबालाय टेबोलबो होखानानै दोननो खोन्थाखाबाय आं फैदो जागोन दे नों थांबाय था दे आङो लोगो सासेखौ लानानै थांफानि दे होमबालाय हाबां बिखुनजोसो जाबायना आं नोंखौ बिजामादै थफेराम थाङै थुङै बिजामादैयानो जामारबाय दा गोदो आं नोंनि फिसाजो फावगालिखौ लानाय मोनबा बिजामादैयानो जाखागौमोन ना एबा एरै मेराय थाङै थुङै बिजामादैयानो जाफिनबाय माथो आंबो दाबो हाबायानो जायाखै बिजामादै जानायनिसो सिमां नुदों माला गारलायफिनगोन मालायगोन बिसोरनि खोथाखौनोखि फोथायो दानि जुगनि मोजां मोननाय 10 बोसोर गाहाम मोजां मोननायबो गारग्रा दङ बेनिखायनो आंहा बेफोरखौ फोथायनाय गैथारला बापावै गावनि फिसाखौनो बिदि बुङो नामाब्रा नुखानायबाबो गावनि फिसाबाबो बाखायना लानो गोसो गैथारा माथो गोसोथोनाय मोजां मोननायनि खेथ्रआव माला सोरखौ मोजां मोनगोन माला सोरखौ गोसोथोगोन मा फाथाय बेनिखायनो आं जेबो होना आङो खालि गाज्रि लामायावल' दा गोग्लैथों गाज्रि लामाजोंल' थांनानै गाज्रि मानसि दाजाथों खालि आंजोंल' दाबुजाथों फैदो ओंखाम जानोसै अमा राजाखौ नेदों आं मायाव थांलायखो बेलाय हासुदों नोंहाय आंखौ नेनो खोन्थादों आच्छा ओमफ्राय बिहावसो नारजिबो दङ देलायगासिनो दं खोमा दाबो मोनफैला हनै मोनफैबाय आच्छा सेरेमनिया जोब्बायानो मालाबानो नोंखौ नेबाय थायो आरो ओमफ्राय मानि इसिबां गोबाव मोनसे मिटिं दङमोन इन्टारनेसनेल आलासि फैदोंमोन बिसोरजों मिटिं खालामनायावनो एसे गोबाव जाबाय बाखि फावगालियालाय ग्रिन रुमाव दङ बिसोरो नायहैनो नामा फावगालिखौ आच्छा फै नायनोबा ग्रिन रुमाव लानानै थांनि आं थौ